आं ट्राइ खालामदों। नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा अननानै कमेन्ट खालामना हर। आं लाइभ फैफेराखैमोन। आंनि फार्स्ट टाइम लाइभ बियो। ट्राइ खालामदों जादोंना जायाखै आं मिथिया, खिन्थु आं दा जास्ट ट्राइसो खालामनायदों। आंनि फार्स्ट टाइम लाइभ बियो, लाइभ फैनाय इउटुबाव। सोरबाफोर नायदोंबा अननानै कमेन्ट हर। आं दा ओरैनो जिरायनानै दङ, मोनायाव उन्दुथ'वाखै। रावबो लाइभआव फैयालै। जादोंना जायाखै आंना लाइभ फैनायालाय। सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरदो, दसे लाइभ रायलायलायनोसै लोगोफोर। आं दा बाहेरायावनो दङ लोगोफोरनि न'आव, न' सिङाव हाबाखै आङो। सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट हरलाय लोगोफोर, जादोंना जायाखै आंनि लाइभआ सहैदोंना सहैयाखै। दा जाखांनानै ओरैनो जिरायनानै दं लोगोफोर। दसे उनाव उन्दुसिगोन। थारमाने आं बे लाइभखौ जादोंना जाया होननानै ट्राइ खालामनायदों आरोना, फार्स्ट टाइम लाइभ। जादोंना जायाखै आंथ' मोनथिफेराबो, बानायफेराखैबो, दिनै ट्राइ खालामनायबाय आं। दा नोंथांमोना सोरबाफोर लाइभआव फैदोंबा नुदोंबा कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय, जादों जायाखै।